जाय जोङो जायनो होगोन माने जोंनि खामानि मावनाय जोंखौ आरो हेफाजाब होनाय बेबायदि मानसिखौ जोंनो नांगौ आरो दा बिदिखौ जों लुबैयो। बिजादिया देरहाखांनायनि उनाव गोबां खोथा होयो ओमफ्राय मावफुंनानै होआ माबायदि खोथा मावफुंनायाथ' बेफोरखौ मावफुंनांगौ मावफुङाबाथ' जोङो माने दुखु मोनो आरोना दा जिबायदि बिजाथि सिखारदों जोंनि रायजोनि खामानि मावनो होनना मावफुंनांगौ आरो बिसोरो मावफुंबा हारिनि खामानि मावनांगौ ओं बेखौनो सानो आरो जाय देरहायो बेनो हारिनि खामानि रायजोनि खामानि माने मोजाङै मावलांनांगौ बेखौनो जों सानो आरो। आदसा दिनै जोंनियाव बेयाव जयपुर सेन्टाराव लक सभानि थारमाने भट जादों बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना दिनै जिथु भट जादों बेलेग बोसोराव दावराव दावसि ओमफ्राय देग्लाय दावराव दावसि गैया बिराद मोजां जादों ओमफ्राय नाथाय देग्लायनि जिथु भट सेन्टार बे सेन्टारा जोंनि जयपुरावनो मोननै रुम जादों जोंना 1 नम्बर आरो 2 नम्बर आं 2 नम्बराव गोलैदो जुदि देग्लाय बे लक सभा समस्तिनि जाय बिजाथिया जोंनाव भट गेलेदो बिथाङा जुदि देरहायोब्ला जों आसा खालामदो जे जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावगोन मानोना भटनि मोन्थाया जोंनाव दं बेखौनो बिथांमोना बुदों जेला जोंनिफ्रायनो बिथाङा देरहालांगोन देरहालांनानै जाहाथे जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावो जों बेखौल' हास्थायो जायखिजाया जाय बिजाथियानो देरहायाथों मानो जों बेखौल' लुबैयो जे जोंनि रायजोनि मोजां खामानि मावनांगौ मोजां खामानिया बेनो जों गोदो गोदायनिफ्रायनो मोनबोबाय दं आं भट होनानै रायजोनिफ्राय भट लानानै देरहायोबा आं मोजां खामानि मावगोन होननानै बहुतआनो बुंलांगासिनो दं आरो रायजो राजायाबो बुंगासिनो दं जे मा होनो जाय बिजाथिया देरहानानै थाङो राजा जायोब्ला लंकायाव थाङोबा राबन जायो होननानै बयबो बुंगासिनो थिग बेनि फिथाइखौथ' जों मोनबायानो दं फ्राय लंकायाव थांबा राबनानो जाहैमारदो रावबो जेबो खालामहैनो हाया जोंथ' गामिनि मानसि बेहाय थांनानै जों सोरबा जाम्बा जाम्बिया जे बबे सरकारनि मा मोन्थाय दं गैया बेखौ नागिरनो हाया नाथाय बिथांमोना जोंनो मोजाङै राननानै होनो हानाय बेखौ जों नुनो मोनाखै थिग बिनिखायनो जों खावलायो जाहाथे बे बाराव मोजाङै मोजां जाय बिजाथिया देरहागोन बिथाङा जों रायजो राजाखौ जोंनि 12 नम्बर समस्तिनि जाय बिजाथिया देरहागोन बिथाङा जोंनो मोजाङै रायजो राजाखौ नायनानै मोननांगौ जिथु सरकारनि सासे नोगोरारि बा सासे भटार जानानै जिथु मोन्थाय दं बेफोरखौ जोंनो राननानै होफैयो जों बेखौनो खावलायो आरो गोजोन्थों। आं भट होना ओंखारबोबाय देग्लाय जाय बिजाथिया देरहागोन बेखौ मा मेसेज आं देग्लाय जाय बिजाथिया देरहागोन बिसोर बिथांमोनखौ आं जोंनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन होननानै जों गोसो खुसियै भटखौ होदों आरो जोंनि केन्द्रआव दा जेबो दावराव दावसि नांलाय खमलाय गैया मोजाङै मोजां होलायगासिनो दङ आं बेखौनो हास्थायो जे जों जायखौ मोजां मोननानै होदों बिसोरो जाहाथे जोंनि मोजांनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय खामानिखौ मावना होगोन बेखौनो आं आसा खालामो। ভাল লাগিছে ভোট দি কিনি যোনে কেণ্ডিডেটে উইনাৰ হ'ব উনার হব কি মেছেজ দিব কি মেছেজ দিব गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613
924401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। जों माने दा लुगैदों आरो जोङो जायनो होगोन माने जोंनि खामानि मावनाय जोंखौ आरो हेफाजाब होनाय बेबायदि मानसिखौ जोंनो नांगौ आरो दा बिदिखौ जों लुगैयो। बिजाथिया देरहाखांनायनि उनाव गोबां खोथा होयो बेफोरबायदिया मावफुंनानै होआ माबायदि खोथा मावफुंनायाथ' बेफोरखौ मावफुंनांगौ मावफुङाबाथ' जोङो माने दुखु मोनो आरोना दा जिबायदि बिजाथि सिखारदों जोंनि रायजोनि खामानि मावनो होनना मावफुंनांगौ आरो बिसोरो मावफुंबा हारिनि खामानि मावनांगौ ओं बेखौनो सानो आरो जाय देरहायो बेनो हारिनि खामानि रायजोनि खामानि माने मोजाङै मावलांनांगौ बेखौनो जों सानो आरो। आदसा दिनै जोंनियाव बेयाव जयपुर सेन्टाराव लकसभानि थारमाने भट जादो बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना दिनै जिथु भट जादो बेलेग बोसोराव दावराव दावसि देग्लाय दावराव दावसि गैया बिराद मोजां जादो ओमफ्राय नाथाय देग्लायनि जिथु भट सेन्टार बे सेन्टारा जोंनि जयपुरावनो मोननै रुम जादों जोंना 1 नम्बर आरो 2 नम्बर आं 2 नम्बराव गोलैदो जुदि देग्लाय बे लकसभा समस्तिनि जाय बिजाथिया जोंनाव भट गेलेदो बिथाङा जुदि देरहायोब्ला जों आसा खालामदो जे जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावगोन मानोना भटनि मोन्थाया जोंनाव दं बेखौनो बिथांमोना बुदों जेला जोंनिफ्रायनो बिथाङा देरहालांनानै जाहाथे जोंनि रायजो राजानि मोजां खामानि मावो जों बेखौल' हास्थायो जायखिजाया जाय बिजाथियानो देरहायाथों मानो जों बेखौल' लुबैयो जे जोंनि रायजोनि मोजां खामानि मावनांगौ मोजां खामानिया बेनो जों गोदो गोदायनिफ्रायनो मोनबोबाय दं आं भट होनानै रायजोनिफ्राय भट लानानै देरहायोबा आं मोजां खामानि मावगोन होननानै बहुतानो बुंलांगासिनो दं आरो रायजो राजायाबो बुंगासिनो दं जे मा होनो जाय बिजाथिया देरहानानै थाङो राजा जायोब्ला लंकायाव थाङोबा राबन जायो होननानै बयबो बुंगासिनो थिग बेनि फिथाइखौथ' जों मोनबायानो दं फ्राय लंकायाव थांबा राबनानो जाहैमारदो रावबो जेबो खालामहैनो हाया जोंथ' गामिनि मानसि बेहाय थांनानै जों सोरबा जाम्बा जाम्बिया जे बबे सरकारनि मा मोन्थाय दं गैया बेखौ नागिरनो हाया नाथाय बिथांमोना जोंनो मोजाङै राननानै होनो हानाय बेखौ जों नुनो मोनाखै थिग बिनिखायनो जों खावलायो जाहाथे बे बाराव मोजाङै मोजां जाय बिजाथिया देरहागोन बिथाङा जों रायजो राजाखौ जोंनि 12 नम्बर समस्तिनि जाय बिजाथिया देरहागोन बिथाङा जोंनो मोजाङै रायजो राजाखौ नायनानै मोननांगौ जिथु सरकारनि सासे नोगोरारि बा सासे भटार जानानै जिथु मोन्थाय दं बेफोरखौ जोंनो राननानै होफैयो जों बेखौनो खावलायो आरो गोजोन्थों। भट होनानै ओंखारबोबाय आं भट होना ओंखारबोबाय देग्लाय जाय बिजाथिया देरहागोन बेखौ मा मेसेज आं देग्लाय जाय बिजाथिया देरहागोन बिथांमोनखौ आं जोंनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन होननानै जों गोसो खुसियै भटखौ होदों आरो जोंनि केन्द्रआव दा जेबो दावराव दावसि नांलाय खमलाय गैया मोजाङै मोजां होलायगासिनो दङ आं बेखौनो हास्थायो जे जों जायखौ मोजां मोननानै होदों बिसोरो जाहाथे जोंनि मोजांनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय खामानिखौ मावना होगोन बेखौनो आं आसा खालामो। ভাল লাগিছে ভোট দি কিনি যোনে কেণ্ডিডেটে উইনাৰ হ'ব উনার হব কি মেছেজ দিব কি মেছেज দিব गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्ट'राव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो
कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रआ मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।